20 टाका किलो आज भुनि हवाना आलु भुनि हवाना 20 टाका किलो गुबुनफोरनि इउरिया गोनांखौसो जायोलै बियो सान्थिफुर बाजार होंगो दोंगो मानसिनि मेला मैगं फाननायनिफ्राय लानानै साइकेल मेकार लानानैनिफ्राय थाव पेट्रलसिम जोबनो गैयै होंगो दोंगो सा फारसे दावखोलांदों भुटानाव आरो बेराफारसेजों खोला नामायलाङोब्ला मोनो बङाइगाव बे गेजेर जायगायानो जाहैबाय सान्थिफुर बाजार बेयो जायो सुनिबाराव गाजा गोमजा रायजो राजाफोरनि गोबां सुबिदानि थाखाय मैगं फाननो थाखाय बायदिसिना बेफार फालांगि खालामनो थाखाय बे बाजारावनो हायलो दैलो फुङावनो नैबे बिथां बर'आबो फैदों आरो आलु फानो आलु Hello guys, good morning. नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय स' दिनै मोखां सुवालासिनो ओरैबायदि फुङावनो दिनै नुजाफैबावलायबाय नैबे सान्थिफुर बाजाराव Why? मानो फैदों? You know आं आलु फाननो फैदों ओरैबायदि आलु ओरैबायदि इन्ट्रेस्ट आलुखौ ओरैबायदि खम सम लकेल फ्रेश मोसौ हासारजों गायनाय गिदिर आलुखौ मात्र आङो फानो 20 टाका किल' इउरिया गुबुनफोरनि हासारा 25 टाका फानदों खिन्थु आङो सान्थिफुर बाजारनि रायजो राजानि सुबिदानि थाखाय खालामना होदों 20 टाका लांफै आरो लांफै बिसिबां नांगौ लांफै एक नाम्बार फ्रेश माल दा मा खालामबावनो गाइस बे सान्थिफुर बाजाराव आलु फानहैनो बोरायलांबाय फुंनिफ्राय मोखां सुवालासिनो ओरैनो फैदों ओरैबायदि गगेरे होनलानो आं सान्थिफुर बाजाराव फैदों मोखां सुवाखै खानाय जाबो नो ब्रेकफास्ट जास्ट फैनानैल' जिरायदों आलु फानफैदों माब्रै थाङासै नामा फानथ'आ दा आलु फानफैदोंलै आं माने होंगो बेनो जोब्बायानो होंगो दोंगो आलु आरोखि माने ओरैबायदि माने आलु फानदों माने समाव आलु फानांगौ ना गासिबो फानजोबनांगौ आलु जुदि नांगौ जादोंब्ला फर्टियाव हाबायाव माबा मोनसे प्रग्रामाव जुदि आलु नांगौब्ला कन्टेक्ट खालामनानै आङो लांफैनो हागोन मात्र सस्ता मस्ता दामावनो आलुखौ नोंथांमोना मोनलांनो हागोन ओरैबायदि गिदिर मोजां ओरैबायदि फ्रेश गोबोरखि हासारजों होनाय स्पेसियेल नाम्बार 1 नो केमिकेल नो गुबुन हासार एकदम फ्रेश मालाय 20 टाका किल' आज भुनि हवाना आलु भुनि हवाना 20 टाका किल' गुबुनफोरनि इउरिया गोनांखौसो जायोलै रायजोफ्रा जोंनि एक नाम्बार गोबोरखि हासारनि माबाखौनो जानो नागिरा माथो लांफै आलु एक नाम्बार स्पेसियेल आलु फानदों आङो आलु दाम खम मात्र 20 टाकाल' केजि एक नाम्बार नै जोङो लानोसै बिराद मोजांखा आये स्पेसियेल आलु एक नाम्बार लांफै आलु लांफै बाथोन जानो गोथाव झलजों गोथाव दाउजों गोथाव अमाजों गोथाव जायजों जायो बेजोंनो गोरोबो आलु एक नाम्बार आलु जायजों जायो बेजोंनो गोथाव ओरैबायदि एक नाम्बार स्पेसियेल आलु टाइमाव थांनाय मानसिफ्रा होंगो दोंगो जागासिनो दं जोंनि आलुबो नांगासिनो दङ बिराद इन्टारेस्टिं जों बेखौ बिराद मेहनत खालामना गायदों बिराद जोङो हाग्रा एवनाय मानाय ओरै हासार रोगानाय मानाय खुथियाव हासार होनाय ओरैबायदि खस्थ' खालामना गायदों ओरैबायदि दाम गोसानि बायदों जों फानदों 20 टाका केजिल' एकदम 20 टाका केजिल' बेबायदि मोजां फ्रेसखौ जानांगौलै इउरिया होनाया अन्थाइ जायो स्टन जायो गल ब्लाडार माबा माबि जालाबायो जोंनिया गोदैलाय गोथारलाय ओरैबायदि खारो एकदमबारे आलु बाथोन जानोबो गोथाव लाब्राबो गोथाव नाजों बेदरजों गासैबो मिलायजोबो आलु फाननांबाय नै माबा हाथफ्ला मानो खारि फाननांबाय ओरैबायदि जिरायना फानबाय आङो सिबिनां रायजो राजाफोर आलु एक नाम्बार आलु जोंनि आलुआ लकेल आलु नङा जोंनि गुबुनफोर बरपेटा साप्लाइ इउरिया होनाय नाथाय जोंनि आलुआ अर्गानिक हासारजों बाहायनाय एक नाम्बार आलु जुदि सोरनोबा नांगौब्ला लांफै एक नाम्बार नै खारि नांगौब्ला खारिबो मोनगोन आलुबो मोनगोन मा नांगौ गासैखौबो मोनजोबगोन फैद' लांफैद' लाखि नाम्बार 20 टाका लाखि नाम्बार 20 टाका केजि मात्र 20 टाकाल' एक नाम्बार आलु लकेलसो गोदाव सोराव नङा एकदम लकेलखा
जों नुखागौ आंखौ आलु फानै फानै बोरै लाङासै नै माने बेबायदि जायो नै लोगोफोर आबादारि जायोब्लाबो ना नोंसोर बायदि देलायनो मोनो ना मानो मोनो थाव इरि जेबो ना फुङाव सिखारदो फैदो फानफैदो जायब्रं जाथों आरोखि माने जेबो जाया दायो फानबाय दा जोब्बाय आरोना दा दंबावो एसे दा बेयाव फानखांनायनि उनाव जों थांसिगोन दा लोगोफोर दिनै जास्ट आलु फानाय बेनो आं नोंथांमोननो आलु गायजेननायनिफ्राय लानानै बुरनायसिम नोंथांमोननो गासैखौबो देखायजोबखाबाय नुजोबखादों नोंसोरो माबायदि आं गायदों आं नोंथांमोन देखायजोबखादों दायो फाननायखौबो आं नोंथांमोन देखायबाय दा बेनोसै लोगोफोर जों दा